इसिङारि जि जेंना बे जेंनाया जाबाय दिनै बर' मिडियाम स्कुलाव फरायसा फरायसुलिनि आंखाल गोबां बर' मिडियाम स्कुलाव फरायसा फरायसुलि गैयिनि थाखाय दिनै स्कुला थैलांबाय जायनि थाखाय एमालगेमेसन खालामनो नागिरदों मार्जार खालामनो नागिरदों बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जुथुम्मा रानि खालायस्रि फोथारनि बे जुथुम्मानि दिनै नैथि साननि बे गोथार बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया मावफुंजाबाय आरो दायो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो लोगोसेनो गेदेमा बिथांमोननि बिबार बावनाय बे सोलिगासिनो दङ। बर' थुनलाइ आफादनि जि जुथुम्मा बे जुथुम्माया बर' माहारिनि बयनिख्रुइबो जौसिन मासियाव थानाय मोनसे मर्यादा गोनां जुथुम्मा आरो बेयाव माहारि थैनाय थांनाय माहारि थामोनथा रैखाथि माहारिनि गासै जौगानाय आरो इयुन नोजोरखौ बोनानै बेयाव सावरायनाय जायो। मैया थान्दै मेल सेथि थान्दै मेला जानानै थांबाय दिनै बेयाव गुबुन गुबुन हाबाफारि दङ जोङो नुनो मोनदों जे मान बावनाय हाबाफारि बिजाब बेखेवनाय हाबाफारि आरो मोनाबिलियाव नैथि थान्दै मेल दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे थान्दै मेलाव जोङो मोननै मोनथामसो गुबै बाथ्राफोरखौ जोङो सावरायनो थाखाय जों प्रप'जेल होगोन अलरेडि जोङो साबमिट खालामबाय। गिबि बाथ्राया जाहैबाय जे बर' रावा बुहुमनि गोदैसिन राव बर' माहारिनि थाखाय आरो जोंनि थाखाय बे आंगोनि बिमानि राव आरो बे रावखौ बर' सुबुङाल' रायज्लायाबासिनो बुहुमाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरनो बा व्यक्तिफोरनो जाहाथे जों गोसार होनो हायो आरो जोंनि राव रायलायग्रा सुबुंफोरखौ जाहाथे जों फेहेरनो हायो। नङाब्ला बे लिमिटेड मानसिनिल' जुदि राव जानानै थायोब्ला जोङो बेखौ बिश्व दरबाराव जोङो बेखौ प्रतिष्ठा खालामनो हानाय नङा। खारन बर' रावा दिनै भारतनि 80थि सिडुलाव सोसनजानाय रिकगनाइज मोननाय राव आरो गुबुन मोनसेया जाबाय आसामनि लोगो सरकारि राव आरो आसामाव बियो मिडियाम हिसाबै आरो मिडियाम हिसाबै सोलिनायजों लोगोसे इउनिभार्सिटि लेभेलाव दिनै फरायजानाय राव आरो जेखौ लानानै जों हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार बेखौ जोङो खुलिनो थांगासिनो दङ। सरकारखौ जों बिनि सायाव नारसिनदों आरो सरकारखौ जों खावलायदों आरो सरकारा बेखौ लानानै कमिटमेन्टबो होदों। दा नैथि बाथ्राया जाहैबाय जे बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय दिनै आसामाव थानाय जेसेबां बर' मिडियाम स्कुल दङ बयनिख्रुइबो गिदिरसिन दिनै मोगा मोगि जानांनाय जे बाथ्राया जाहैबाय बेखौ जोङो मेगनजों नुवा जोङो बेखौ जुदि सा सा नायोब्ला जोंनि रावा थिगानो दङ बायदि नुयो जोंनि मिडियामा थिगानो दङ बायदि नुयो नाथाय इसिङारि जि जेंना बे जेंनाया जाबाय दिनै बर' मिडियाम स्कुलाव फरायसा फरायसुलिनि आंखाल गोबां बर' मिडियाम स्कुलाव फरायसा फरायसुलि गैयिनि थाखाय दिनै स्कुला थैलांबाय जायनि थाखाय एमालगेमेसन खालामनो नागिरदों मार्जार खालामनो नागिरदों। बर' राव थुनलाइया जेसेबां जौगादों जोङो क्वालिटि इडुकेसननि बाथ्राखौ लानानै हाबा मावदों बेयावबो जों साक्सेस जादों। राव थुनलाइनि बिथिङाव थुनलाइ सृष्टिनि बिथिङाव जों साक्सेस जादों। बर' थुनलाइ आफादानो जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा नाथाय माहारिनि जि कमिटमेन्ट माहारिनि जि मोनसे जोंनि जि माने समायखिरा जों बेयाव मालाबा जोंनि माहारि नाङैनो जोंनि गार्जेनफ्रानो होन जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोन जाखांफुनाय जोंनि गोदान जोलैयानो होन बा जोंनि इन्टेलेक्सुवेलानो होन माहारि नाङैनो जों बबावबा फेल जादों नामा दा बेयाव जोंनि जि माने आथिङाव मिडियामा जे बा जोंनि खाफालाव मिडियामा जे जेब्लाबो जोङो गसंथानानै थानांगौ दा बे बिथिङाव जोंनि स्कुलाव जुदि एनरलमेन्ट खमायोब्ला स्कुला जुदि थैलाङोब्ला मिडियामनि अबस्थाया मा जागोन मिडियामा थैयोब्ला मिडियामनि स्कुला जुदि खमायलाङोब्ला जों जे माहारि दानायनि बाथ्रा बुंदों गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बुंदों राव थुनलाइ जौगानायनि बाथ्रा बुंदों बिश्व दरबाराव बर' थुनलाइया मोनहैबाय बर' रावा मोनहैबाय बर' मिडियामा दिनै माने वेल एस्टाब्लिश नुनायाव खिन्थु इसिङाव दिनै जोंनि फरायसालियाव माने फरायसा फरायसुलिनि अनजिमाया खम बिनि थाखायनो जोङो स्पेसियेलि डिसकास खालामगोन। मार्च आरो एप्रिल दानाव गोदान एडमिसन जागोन सारा आसाम नाङै जेसेबां बर' मिडियामनि स्कुल दङ बेयाव मेक्सिमाम नाम्बारनि बर' मिडियाम स्कुलाव एनरलमेन्ट बांहोनायनि बा फरायसा फरायसुलि बांहोनायनि आरो बर' मिडियामनि सायाव जि कनफिडेन्स बे कनफिडेन्सखौ रायजो राजानि लेभेलाव लांनांगौनि जोंहा बे गोनांथि दङ आरो बेखौ खुनु कमप्रमाइज खालामजाया। जाय बिथांमोना दिनै महत मोनसे उद्देश्य लानानै मिडियामखौ गायसनलांबाय बर' राव थुनलाइखौ दिनै फोजौनायनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय जिउ दान होबाय बिथांमोननि बिहोमाखौ जों ओरैनो गोरलैयै बावगारनो हाया। दा बेखायनो थामथि बाथ्राया जाहैबाय जे बर' थुनलाइनि जि सोरजिनाय बे थुनलाइ सोरजिनायखौ
जों आरोबाव गुवार फेहेरनांगोन बायदिसिना बिथिङाव जों लांनांगोन आरो मुलुगनि थुनलाइजों फेर फाथिनो हानाय बे पर्यायनि जोङो बेखौ लानानै थांनांगोन आरो जोबथारनायाव बर' थुनलाइ आफादनि बे मजियाव प्लेटफर्माव आरो बर' थुनलाइनि जि फिरफिलानि सिङाव जोङो थानानै बुहुमनि बर'फोरखौ खौसेयै आवगायलांनायनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन आरो जाय जेराव थाया मानो जि हान्जायाव थाया मानो जि आफादाव थाया मानो थुनलाइ आफादनि प्लेटफर्माव फैनानै बयबो माहारि दानायनि थाखाय खौसेयै बयबो लैहोर लैहोर फैनांगौ आरो बाहागो लानांगौ आरो माहारि जौगानायनि थाखाय बयबो हाबा मावनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बे थुनलाइ आफादनि गोथार बे जुथुमायाव आङो माहारिनि गासै सुबुंफोरखौनो खर' गंग्लायै आं खुलुमबाय आरो बयखौबो आर'ज गाबबाय। गोजोन्थों। थेंक इउ। बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं आरो फैगौ 28 फेब्रुवारिसिम बे अफारा थागोन। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099934114 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।